खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रामेन बर' अब्ला फैदो दिनैनि गाहाय रादाबाव चिराङाव मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय दिनै 10 सेप्तेम्बर खालारनिफ्राय बादायलायनाया जागायगोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि माया क्लाबनि बानजायनायाव मुंख्लं दि जाब्रां एबा दिपज्योति दैमारिनि गोसोखांथियाव 10 सेप्तेम्बर खालारनिफ्राय गेदेर जोलुर बादायलायनाय होनो थाखाय थाग थियारि जानानै दङ मख'नो गोनांदि दिपज्योति दैमारिखौ नखरनि सोद्रोमाफोरा भाइटि होननानैबो गाबज्रियोमोन गोसोखांथावना बाथ्राया बेनो दि जाब्रां बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ 1996 मायथाइनि 20 फेब्रुआरि खालाराव बोलि बावनो गोनां जादोंमोन दिपज्योति दैमारिनि बर' हारिनि थाखाय गावनि जिउ बावसोमनायखौ बर' हारिया गोसोखाङोब्लानो दुखुनि मोदै आरो बिखायाव दाहा जाखाङो अरायबो हारिखौ सिबिबोनाय बिर जोहोलाव NDFBनि सोद्रोमा दि जाब्रां बिथांनि आगोमा जिउखौ गोसोखांनानै अन्थाइबारि माया क्लाबा 10 सेप्तेम्बर खालारनिफ्राय गेदेर जोलुर बादायलायनाय हाबाफारि थाग थियारि खालामनाय जादों बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो खुंफुंथाय आफादा बयखौबो हांख्रायहरदों जोंनि बे खेलाया बोसोरे जायो नोंथाङा जेरै बुंदों नंगौ बोसोरे जायो बे खेलाखौ जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे गामि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै दङखाय जोंनि बे गामि ओनसोलाव थानाय जायफ्रा जोलुर गेलेग्रा बिथांमोनखौ जोङो बोखांनो थाखाय सेस्था खालामदों बिथांमोननि गेजेराव जाहाथे बेखौ नुनानै आग्रह जायो थारमाने आग्रह जानानै बिथांमोना जाहाथे ओंखारबोयो मानोना फारसेथिं साननानै नायोब्ला बे समा गोबां जोंनि देरबोनाय जोहोलाव सिख्लाफ्रा ड्राग्सजों जौजों बेबायदि बायदिसिना फेग्रा मुवा बाहायनानै गोदोसोनानै दं जाहाथे बेफोरखौ बावगारहोनो हानाय बादि जोङो दिनै मेन उद्देश्यखौ बेखौनो लानाय जादों गाबोन जोङो बेजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलनि माखासे मेथाइ खनगिरिफोर दङ बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों बिथांमोननि मेथाइ खननाय जोंनि मोसानाय बेफोरखौ जोङो नुनो मोनगोन आरो बे समा जाहैबाय 1 बाजिनिफ्राय जोङो लानाय जादों बेनिफ्राय दिनै फोरमान जायोदि बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाया ओरैनो थांनाय नङा अरायबो गोसोखांजाथाव जानानै थागोन चिरांनिफ्राय प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया नैथि रादाबाव फैदो क'क्राझार मुलुगदं गामिनि सासे फरायसानि फोरमानलाइफोर गोमादों क'क्राझार मुलुगदं गामिनि बिरनजित ब्रह्म गामि मुलुगदं जिल्ला क'क्राझार बिफा बिक्रम ब्रह्म गसाइगावनिफ्राय सराइबिलसिम बाइकजों दावबायनाय समाव फोरमानलाइफोरा गोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगावनिफ्राय सराइबिलसिम बाइकजों दावबायनाय समाव फोरमानलाइफोरा थांनाय 3 सेप्तेम्बर खालाराव गोमायो फोरमानलाइफोरनि गेजेराव भटार कार्ड पान कार्ड ICICI ATM कार्ड ड्राइभिं लाइसेन्स निरन्जन ब्रह्म कलेज ID फट' लोगोसे गांब्रैसो आइ कार्डफोरा गासैबो गोमाजोबो बेखायनो सोरबाफोर गोमानायफोरखौ मोनफ्लाङोब्ला 6002999637 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों गोमानाय खालार 3 सेप्तेम्बर गोमानाय जायगा गसाइगावनिफ्राय सराइबिलनि गेजेराव बेनि उननि रादाबाव दङ धेमाजि गगामुग हालामनि 2 नं मानिकपुर गामियाव गोथै सह बोखांदों धेमाजि जिल्लानि गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं मानिकपुर गामियाव ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव गोथै सह बोखांनो मोननाय जादों गोथै सहखौ नोलोबारि गामिनि जोख्लि लाहारिनि नायल' जायल' सासेल' फिसाज्ला बिथु लाहारिनो होननानै सिनायथिनाय जादों बिथु लाहारिखौ हरनि समाव खाबु लानानै जिउ फोजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों ओरैहाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मुस्लिम मनुज बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि जौ लोंनाय लोगोफोरानो बे जाथायखौ खालामदों होनना मनुज बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला जौखौ लोंदोंमोन 2 नं मानिकपुर गामिनि राजीव रामसियारिनि नखराव नाथाय गोमोथाव बाथ्राया बेसोदि बिथु लाहारिनि गोथै सह मोननायनि उनावहाय राजीव रामसियारिनि नखरनि मानसिफोरा दा बहाबा खारखुमा जोबनानै दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गगामुग दख'रानि नैबे 2 नं मानिकपुर गामियाव जिथु जाथाय जालांनाय बेखौ जोङो हरखाब मिथिनानै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथाया बेबायदि जानाङामोन होननानै जोङो सानो दिनै बिथांमोना जों रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना हरनि 12टा 1टासिमहालागै जौ लोंनानै मोनसे न'खराव बिथांमोना नैबे
जाय गावजों लोंफानाय लोगो बिथांखौ दोनफैलायनाय होननानै जोङो खोनानो मोन्दों। बे दोनफैलायनायावनो बे नैबे जाथाया बे जालांदों होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिना मोननाय जादों आरो। सार दा बेखौ मार्डार होननासो बुंगोन ना मा होननानै सानो? बेखौथ' मार्डारानो होननानै बुंनांसिगोन। मानो होनबा जायगायावनो न'खराव लोंनो लेंना लाबोनानै लामा लांगोनानि खाथियावनो एसे हाखर फिसाबो मोनसे दङ। हयथ' बेयाव बिथांमोना एसे नारा नाथार जालायदों होननानै कन्टेक्ट खालामदों बयबो। बेयावनो बिथांनि सेन्देल माखासे बायदिसिना बुस्थुफ्रा बेयावनो गनानै थादों आरो साइड फारसे बेखौ बुद्रुना लांनाय सिनाबो दंखायो होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो बेखौ जोंबो निजेनि मेगनजों जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो जाहाथे दा जाय न'खराव जाथाया जादों बे जाथायनि न'खरनि सुबुङाबो खारखोमानानै दं होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो जोंनि सिगाङाव दायो। दा आं बेखौनो खावलायो आरो इयुन टाइमाव जेन नै सेकेन्ड बिटुआ बिदि भिक्टिमाव गोलैया बेखौ कनसियास जानांगोन। आरो जायफोरा बिदि माने एटेम्प लादों, जाय बे माने भिक्टिमाव एन्टेंगेल दङ, बिसोरखौ प्रसासना गोख्रोङै मोनसे नेरसोन हिसाबै पानिशमेन्ट जेन होयो। इयुन जाथाय जेन सेकेन्ड टाइम जाफिननो हाया, बेनि थाखाय मोजां सिस्टेमै खालामनायखौ, मोजां पानिशमेन्ट होनायखौ आं लुबैनानै समाजनि बे रादाबखौनो आङो। नाथाय दायनिगिरिखौ दाबो रोखायै बुंनो हानाय जाथ'वाखै। बेनि थाखाय समखौसो नेथ'नांसिगोन। गगामुगनिफ्राय खौरांगिरि बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गगामुग दख'रानि नैबे 2 नं मानिकपुर गामियाव जिथु जाथाय जालांनाय, बेखौ जोङो हरखाब मोनथिनानै जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो बे जाथाया बेबायदि जानाङामोन होननानै जोङो सानो। दिनै बिथांमोना, जों रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना हरनि 12टा 1टासिमहालागै जौ लोंनानै मोनसे न'खराव बिथांमोना नैबे जाय गावजों लोंफानाय लोगो बिथांखौ दोनफैलायनाय होननानै जोङो खोनानो मोन्दों। बे दोनफैलायनायावनो बे नैबे जाथाया बे जालांदों होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिना मोननाय जादों आरो। सार दा बेखौ मार्डार होननासो बुंगोन ना मा होननानै सानो? बेखौथ' मार्डारानो होननानै बुंनांसिगोन। मानो होनबा जायगायावनो न'खराव लोंनो लेंना लाबोनानै लामा लांगोनानि खाथियावनो एसे हाखर फिसाबो मोनसे दङ। हयथ' बेयाव बिथांमोना एसे नारा नाथार जालायदों होननानै कन्टेक्ट खालामदों बयबो। बेयावनो बिथांनि सेन्देल माखासे बायदिसिना बुस्थुफ्रा बेयावनो गनानै थादों आरो साइड फारसे बेखौ बुद्रुना लांनाय सिनाबो दंखायो होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो बेखौ जोंबो निजेनि मेगनजों जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो जाहाथे दा जाय न'खराव जाथाया जादों बे जाथायनि न'खरनि सुबुङाबो खारखोमानानै दं होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो जोंनि सिगाङाव दायो। जिथुनिखि जायनि न'खराव बिसोरो जानाय लोंनाय खालामदोंमोन, बिसोरनि न'खरनि मानसिया खारखोमादों होननानै फोरमायदों। औ, दा जाय न'खराव बिथांमोना लोंदों जादोंमोन, दा बिथांनि न'खराव सासेबो सुबुङानो गैया होननानै दा रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो बिसांखौनो दा कन्टेक्ट होननानै रायजोफ्रा बयबो कन्टेक्ट खालामदों आरो बिसानावनो जाथाया जादों जेला, बिसाखौनो कन्टेक्ट खालामदों। आरो जायबा जाथायाव जाग्रा, जायबा बुथार जाग्रा गथ', बेनि बाइकआबो दा बिथांमोननि लांगोनायावनो थालांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो जोंबो नुदों। बेनिखायनो दा बिसाखौनो, न'खरावबो रावबो थायैखाय माने बिसाखौनो कन्टेक्ट खालामनाय जादों आरो। दा आं बेखौनो खावलायो आरो इयुन टाइमाव जेन नै सेकेन्ड बिटुआ बिदि भिक्टिमाव गोलैया बेखौ कनसियास जानांगोन। आरो जायफोरा बिदि माने एटेम्प लादों, जाय बे माने भिक्टिमाव एन्टेंगेल दङ, बिसोरखौ प्रसासना गोख्रोङै मोनसे नेरसोन हिसाबै पानिशमेन्ट जेन होयो। इयुन जाथाय जेन सेकेन्ड टाइम जाफिननो हाया, बेनि थाखाय मोजां सिस्टेमै खालामनायखौ, मोजां पानिशमेन्ट होनायखौ आं लुबैनानै समाजनि बे रादाबखौनो आङो माने फोसावबाय। बिथांनि सायाव सोरनिबा आखाइ दङ ना, आरो बेखौ रायजोफ्रा मा होननानै सासपेक्ट खालामनाय जादों? आखाइया सोरनि सायाव थानाय थायैनिथ' बेथ' कुइसना फैला। खारन लोंनाय जानायनि गेजेराव बेखौ जे सोरबा टारगेट लादों, बेखौथ' खुनु माने प्रिप्लेन थाया। आं एसे आवगायनो बुंखायाखैमोनब्ला, बे मेइन बुस्थुआनो जाहैबाय जार्किनाव बेखिनिया ब्रेना माने आलाय सिलाय जाबाय, जानायनि जाहोनाव बिदि लोगो नांनानै बिदि मावगोन होननानैथ' प्रिप्लेन थाया बिदियाव। मेइन घटनायानो जाहैबाय नैबे जार्किन। दा बेयाव खुनु माने माबा सेरखम डेफिनिट माने टारगेट थाया। बेखौ आं बुंखाबायानो, सेकेन्ड टाइम जेन आरो बिदि दायाव मानसिफोरा आगान सुरा, इयुन जेनेरेसनफोरा, बेनि थाखाय गोख्रों मोनसे
सिस्टेम लानांगौ सरकारा आरो समाजाबो बेनि थाखाय सांग्रां जानानै थानांगौ। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों। जोंनि बे खेलाया बोसोरे जायो नोंथाङा जेरै बुंदों नंगौ बोसोरे जायो बे खेलाखौ जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे गामि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै दङखाय जोंनि बे गामि ओनसोलाव थानाय जायफ्रा जोलुर गेलेग्रा बिथांमोनखौ जोङो बोखांनो थाखाय सेस्था खालामदों। बिथांमोननि गेजेराव जाहाथे बेखौ नुनानै आग्रह जायो थारमाने आग्रह जानानै बिथांमोना जाहाथे ओंखारबोयो। मानोना फारसेथिं साननानै नायोब्ला बे समा गोबां जोंनि देरबोनाय जोहोलाव सिख्लाफ्रा ड्राग्सजों जौजों बेबायदि बायदिसिना फेग्रा मुवा बाहायनानै गोदोसोनानै दं। जाहाथे बेफोरखौ बावगारहोनो हानाय बादि जोङो दिनै मेन उद्देश्यखौ बेखौनो लानाय जादों। बेखौ लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बे गाबोननिफ्राय जि जागायनो गोनां फुटबल कम्पिटिसन बे फुटबल कम्पिटिसनखौ जोङो जोंनि गोदोसोनाय गामिनि सिङाव थानाय गथ'फोरखौ बोखांनो थाखाय आरो बिसोरखौ फोजौखांनो थाखाय जोङो बे फुटबल बादायलायनायखौ होनाय जादों। आरो बे फुटबल बादायलायनाया जाहैबाय NDFBनि सासे मावथि डि जाब्रां जायखौ जों मिथियो बिथांनि नामाव होनाय जादों। आरो बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै NDFBनि गेजेरजों बिथाङा NDFBखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय बिथाङा अबयथरा जिउ गारनानै थांबाय। दा बिथांखौ गोसोखांनायनि मुङाव दिनै बे अन्थाइबारि माया क्लाबा बे जोलुर बादायलायनायखौ बिथांनि नामखौ गोसोखांनो थाखाय जोङो बे जोलुर बादायलायनायखौ गाबोननिफ्राय जागायजेननो सानदों। आरो बे जोलुर बादायलायनायाव गाबोननि जि जानो गोनां मोननै टीम बे टीमा जाहैबाय चिरां दुवार भुरपार आरो NLFB बे मोननै टीमनि गेजेरजों गाबोननि खेलाया जोंनि बे फुटबल गेलेनाया बा जोलुर बादायलायनाया अपेनिं जागोन बेखेवजानाय जागोन। आरो बेखौ बेखेवनाय समाव आलासि महरै नुजाफैगोन जोंनिनो 13 चिरां माबानि कनस्टिटिउसननि MCLA बि सावरायग्रा एबा अमर बसुमतारी बिथांनि गेजेरजों जोंनि बे गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाय बेखेवनायखौ बेखेवनाय जागोन। आरो बेयाव जोङो कालचार हिसाबैबो जोङो लानाय जादों। कालचारेल प्रग्राम जों लानाय जादों। बे कालचारेल प्रग्रामखौ जोङो 1 बाजिनिफ्राय जागायनो सानदों। बेयाव फैगोन जाहैबाय सुदेम सना रामसियारि आरो रकेट मोसाहारि बिथांमोननि मोसानाय एबा बिथांमोननि बेयाव उपस्थितिखौ जोङो नुनो मोनगोन थारमाने गाबोन जोङो बेजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलनि माखासे मेथाइ खनगिरिफोर दङ बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों। बिथांमोननि मेथाइ खननाय जोंनि मोसानाय बेफोरखौ जोङो नुनो मोनगोन। आरो बे समा जाहैबाय 1 बाजिनिफ्राय जोङो लानाय जादों। 1 बाजिनिफ्राय गाबोन जोङो कालचारेल प्रग्रामखौ बादायलायनाय जागोन कालचारेल प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंनि जोलुर बादायलायनाया जाहैबाय 3 बाजिनिफ्राय 3 रिंगानिफ्राय जोलुर बादायलायनायखौ जोङो जागायजेननाय जागोन। जोङो बे थुम्बु खोंनायखौ जों थुम्बु खोंनायनि खारनानो जाहैबाय जोङो फाइनाल आरो गाबोननि जागायजेननाय बे मोननै गेमखौ जोङो टिकेट हिसाबै लानानै जोङो गाबोन गेलेनायखौ जोङो दिन्थिनो सानदों। बे टिकेटनि बेसेना जाहैगोन सियाराव जायफ्रा जिरायगोन बिथांमोननि थाखाय 100 रां आरो जायफ्रा हायाव जिरायगोन बिथांमोना सियाराव जिरायनो मोननाय नङा बिथांमोननि थाखाय 50 रां बे मोननै थाखोखौ राननाय जादों। गाबोननि खेलाया बेबादिनो जागायजेनसिगोन आरो बेनिफ्राय जालांबाय थागोन। बे केसाव आं बेखौनो बुंगोन जोङो जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबा गोबां पस्टारफोर होबाय नाथाय बिनि गेजेरावबो बबेबा जायगायाव सहैयाखै जानो हागौ। बिथांमोननि थाखाय आं खावलायदों जाहैबाय जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबखौ जाहाथे नोंथांमोना सहाय होनायनि हिसाबै सहाय बादियै जोंनि माया क्लाबखौ जौगाहोनायनि बिथोनखौ लानानै जाहाथे नोंथांमोना जोंनि बे माया क्लाबाव फैनानै गाबोननि गिबि खेब जागायजेननाय फुटबल एबा जोलुर बादायलायनायाव जाहाथे नोंथांमोना लैहोर फैनानै टिकेटखौ लानानै जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबखौ जाहाथे सहाय खालामो बेखौनो आं
जायफ्रा मिथियाखै मिथियै बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय बे मिडियानि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबाव जानो गोनां जि फुटबल एबा जोलुर बादायलायनाय बेखौ जाफुंसार होयो बेखौनो आं खावलायबाय।